गिबियावनो नोंथांमोन बयखौबो खुलुमबाय। आङो दिनै नैबे बयलार फार्मनि सोमोन्दै नोंथांमोननो फंनैसो खोन्थानो सानदों। माने बयलार फार्मखौ सोर बानायदों नोंथांमोना नायलांबाय थादो। आदै नै बिथांमोननि बयलार फार्मा बेनो। ओ आदा ओइ आदा खुलुमबाय आदा। खुलुमबाय। आदसा दे नोंथाङा बे बयलार फार्मनि सोमोन्दै फंनैसो खोन्थागोन नामा? बयलार फार्मनि सोमोन्दैथ' मा बुंनो। स्टार्टिंनिफ्राय माब्रै बानायदों बे बयलार फार्मखौ अन्नानै एसे खोन्थादो। स्टार्टिंनिफ्राय माने बयलार फार्मखौ बनायोब्ला सुपारभाइजारनिफ्रायसो लानांगौ। बयलार फार्मखौ स्टार्टिंनिफ्राय मारै बानायदों खोन्थालाय फंनैसो। माने कम्पानिया दाउ फिसा दाना मेडिसिनफोरखौ हरो आरोना। ओमफ्राय बेनो गावनि न' बानायनाया गावनि थाङो डिपजिट रांजों नैफोर न' बानायनाय गासैबो मेनटेनेन्स माबा माबि बायदिसिना बुस्थुफोरखौ आगजुफोरखौ गावनिफ्राय खरस खालामनानै बायनो गोनां जायो आरोना। बेसेबांसो थाङो बे न' बानायनायाव? ओरैनो बेबायदिनो न'आ 50 फुट गोलाव 100 फुट 100 फुट बेबायदि लुलांनो हायो आरोना। बेबायदि जेरै 100 फुटाव बेबायदिनो 1.5 लाख 2 लाख बेफोरबायदि गासै खरसा जायो। खरस गावनिफ्राय थाङो जाहैदों आरो। बे न'खौ लुखांनायनि उनावहाय माने बयलार फिसाखौ बेसेबांसो होफैयो बे 100 फुट बा 50 फुटावहाय? बेबायदिनो जुदि नोंथाङा जुदि 50 फुट जुदि लुयोब्ला बेयाव 1100 1200 बेबायदि दाउ फिसाखौ होफैगोन गोजां बोथोरखौ नायनानै आरो। आदसा जुदि गरम बोथोर बेबायदिनो 1000 900 बेफोरबायदि होफैगोन। 100 फुटावहाय जमा 100 फुटाव गासै 2100 2200 बेबायदि कम्पानिया फिसाखौ हरगोन आरोना बयलारखौ। बिनिफ्राय जेनेबा 100 फुट फार्मावहाय बेसेबांसो मुलाम्फा फैयो? बेखौ बेयो फंनैसो खोन्थादो। नोंनि मेनटेनेन्स जोथोन लानायनिसो खोथा। नों जेसेबां जोथोन लागोन एसेबांनो दाउआ गिदिर जायो। 3 केजिनि गोजौआव खालामनो हायोबा बहुद मालामाल फैयो थारमाने। बेसेबांसो फैयो अनुमान? बेबायदिनो 2 लाख कम्पानिया बेबायदि जुदि जेसेबां एभारेज 10 केजि गोजौआव खालामनो हायोबा मोनसे बनास थायो कम्पानिनिफ्राय बेखौबो मोनो। आरो बेजों लोगोसे नोंनि बे दाउ हरनाय कम्पानिनि फिक्स प्राइस दङ। बेजों गासै मिलायनायाव बिदिनो 70,000-80,000 बेबायदि मोनो जाहैदों आरो 100 फुटाव। 100 फुटाव आदसा 70,000-80,000 नोंथाङा मोनगोन आरो। सोरबाफोर इन्टारेस्ट दङबा खालामनो हागोन। मासावहाय आरोना ना? ओरैनो बेखार जोंफोरबायदि बेखारनि मानसिफोरनि आरो बेफोर खामानिया। बेसेबां दिनाव बे फैसाखौ मोनो ओमफ्राय? ओरैनोथ' गासै 45 दिन माबा ओरैनो 41-42 दिनबाथाय कम्पानिया थिखाङो आरो। बेनो बे बयलार फार्मनि माबा जायगाया मा जायगामोन बेखौ खोन्थायासैना आदाया अननानै जोबनायाव खोन्थादो आरो। बियो मा जायगा मा टाउननि मा डिस्ट्रिक्ट गोलैयो? थानाया जाहैबाय जोंहा सारिदुवार आदसा एरिया ओमफ्राय गामियारि थाराइबारि आरो। डिस्ट्रिक्टआ सनितपुर डिस्ट्रिक्ट। आदसा साबायखर थाबाय। बिथाङाबो नै सासे गोदानै बनायबाय थादों मा आसा खालामनानै बनायदों बिथाङा आदसा खिन्थु फंनैसो आदा मा नोंथांखौ नै बिथाङा बनायदों होननानै खोन्थाबाय। अ नोंथांनि फार्मा स्टार्ट जाबाय नामा?
बर्थमानथ' जाथ'वाखै जाहां बे सप्तानि गेजेराव सफैगोन नाला आदसा बेसेबां फुट बानायदों ओमफ्राय ओरैनो जेनेबा फार्स्ट टाइम 26 बाय 100 आदसा बिदिसो बिथाङाबो बानायदों नै 100 बाय 26 माने रां खामायनो थामथिम जादों आरोना बिथाङाबो जायफ्रा जोंनि बे बयलार फार्मखौहाय नायनानै मोजां मोनदों नोंथांमोनाबो फार्मखौ बानायनो सेस्था खालामदो आरो गोरलैयैनो नै बिथांमोना रां खामायनो हायो होनदों आरो आदायालाय थिगानो ना फार्मनि सोमोन्दै थिगानो बुंबाय बिथाङाबो दे बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय